थांनाय मा बोसोराव मा मावदों मा मावाखै बेखौ बयबो मिथिगौ खोथा होनानै खामानि मावाखै बेखायनो बिथांमोनहा 5 बोसोराव बिथांमोननो होआखै आरो बेखायनो जेनदों आरो जोंनो भट होगोन बिपिएफ राजखान्थि हान्जानो भट होगोन बे 100% खाथां तो আজি আমি 19 নং সেডলি এসেম্বলিত আমি বিপিএফ দলৰ হৈ পেলাই মই কেডিচিয়া হৈ পেলাই আজি নমিনেশ্যন দাখিল কৰিলোঁ তো প্ৰথমতে মই আমাৰ মাননীয় বিটিচিৰ চিফ আৰু আমাৰ পাৰ্টিৰ সভাপতি হাগ্ৰামা ছাৰক ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ তেখেতে বিপিএফ দলৰ পৰা মোক 19 নং সেডলি সমষ্টিত সেডলি চিৰাং কেণ্ডিডেট হিচাপে বাছনি কৰি পেলাই আজি নমিনেশ্যন কৰাৰ কাৰণে সুবিধা দিলে আৰু মই আশা কৰিছোঁ আজিৰ যিটো পৰিৱেশ খুব ভাল আৰু দেখিছোঁ যে বহুত ঠাইত আমি ঘূৰিছোঁ আমাৰ জিলা সমিতি চেণ্ট্ৰেল কমিটি বিপিএফ দলৰ যিমান দলীয় কৰ্মকৰ্তাসকল তেখেতসকলে গাঁৱে ভূঞে ঘূৰিছে ৰাইজৰ লগত থাকিছে এটাই কথা গম পাই মানে কৈছে যে এইবাৰ বিশেষ মোক ভোট দিম আৰু সেইটো আমি অনুমান কৰিব পাৰে যে এইবাৰ আমি সেডলি সমষ্টিত মানে ধুনীয়াকৈ আমি জিতি যাম আমিতো তেনেকুৱা প্ৰত্যাহ্বান হ'ব বুলি আমি ভাবাই নাই আমি যিটো দেখিছে মানে সেডলি সমষ্টিৰ বাসীয়ে বিপিএফ দলকে ভোট দিবৰ কাৰণে সাজু হৈ আছে ইয়াত কোনো বিৰোধী দলক ভোট দিবৰ কাৰণে এখেতসকলে সাজু নাই চিৰাং সমষ্টিনিफ्राय বিপিএফनि जानानै आङो दिनै नमिनेशन दाखिल खालामदों तो गिबियावनो आं बिनि थाखाय जोंनि माननीय माने हाग्रामा सार बिटिसिनि चिफ बिपिएफ दलनि जोंहा आफादगिरिखौ आं धन्यबाद होदों बिथाङा दिनै आंखौ 19 नं सेडली चिराङाव बिजाथि हिसाबै सायख'नानै होबाय आरो जों दिनैहाय मा होनोमोनलाय नमिनेशनखौ दाखिल खालामबाय हाग्रामा सारजों लोगोसे जोंनि चिरां जिल्लायाव थानाय जोंनि बिपिएफनि मावथि जिल्लानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मावथिफोर सेन्ट्रेल कमिटिनि जोंना मावथि बिथांमोन प्राइमारि ब्लकनि मावथि बिथांमोनहा खौबो आङो साबायखर होनो नागिरदों खारन बिथांमोनहा माने दासिम माने फैगौ माने इलेक्शननि थाखाय माने खामानि मावगासिनो दं आरो आंबो नुदों जे एबाराव जोङो सेडली समष्टियाव आरामैनो जों देरहालांगोन जोंथ' 100% देरहागोन इउपिपिएलनि खोथाखौथ' जों बुंनो हाया दिनैहाय रायजो राजाफ्रा बिपिएफनोल' भट होनानै रेडि जानानै दं इउपिपिएलनो भट होनानै रेडि जानानै गैया रायजो राजाफ्रा जोंनि हाग्रामा सारनि नेतृत्वआव जि सरकार जादों दा बिपिएफ माबा बिटिसिआव बेनि उन्नयनखौ आरो जोंनि पार्टिफोरनि कर्मिफोरनि खामानि मावनायखौ उन्नयननि खामानि मावनायखौ नुनानै जोंनो पाब्लिकफ्रा रायजो राजाफ्रा बयबो भट होगोन होननानै आंहा बिसास खालामो आरो बे नंगौ दिनैहाय नोंथांमोनाथ' मिथिगौ आं बिटिसिनि सासे EM फरेस्ट डिपार्टमेन्टखौ नायो दिनै हाग्रामा सारा आंखौ माने बिजाथि हिसाबै थिग खालामनानै बिसायख'थि गेलेनानै देरहाहोनानै दिनै माने आसाम एसेम्बलियाव हरनो नागिरदों टारगेटआ बेनो जे बिटिसि ओनसोलाव जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ बिटिसि ओनसोलजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टआवबो जोंहा आसाम गभर्नमेन्टआव थानानै जों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव रायजोफोरनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दं गतिके जों जुदि MLA जानानै थाहैनो हायोब्ला गोबां जोङो माने स्टेटनिफ्राय दिसपुरनिफ्राय जोङो आसनि लाबोनायाव गोरलै जायो आरो बे रायजोफोरनि थाखाय मोजां आरो बेखौनो जोङो सिन्था खालामनानै बा आं बेखौनो सिन्था खालामनानै माने दा आवगायदों थांनाय मा बोसोराव मा मावदों मा मावाखै बेखौ बयबो मिथिगौ खोथा होनानै खामानि मावाखै बेखायनो बिथांमोनहा 5 बोसोराव बिथांमोननो होआखै आरो बेखायनो जेनदों आरो जोंनो भट होगोन बिपिएफ राजखान्थि हान्जानो भट होगोन बे 100% खाथां गणतन्त्र देशआव गासिबो पार्टियानो माने बिजाथि बिनायनि अधिकार दङ दिनैहाय माने हाग्रामा सारा आंखौ थिग खालामबाय जाहा सुददाया माने थानांगौ जाहैबाय तो लुबैनाय दंमोन बेस्रा तो दिनै मोनाखै तो आं खावलायदों
जों बिपिएफ राजखान्थिनिनो जाहैबाय जितिया जोङो आं सानो आरो टिकेट मोनाबाबो जाहा सुद्ददाया माने जेबो गाज्रि मोननाय नङा आरो खामानि मावगोन आरो आंबो बेखौनो खावलायदों जाहाथे जों ज' ज' खामानि मावलायनो हायो।